सरकारखौ लामा नायालासिनो रायजोनि अनसुंथाइ लानानै लामा फोसाबदों रुफाफुलि VCDCनि रायजो राजाफोरा। सियालमारि उलुबारि फोनांजाब लामाखौ रायजोआव जमा थानाय रां आरो रायजोनि अनसुंथाइखौ लानानै फोसाबदों। रायजोआव जमा थानाय रां आरो रायजोनि अनसुंथाइजों गंबा ट्रेक्टर आरो JCB गंसे लानानै फोसाबदों सियालमारि उलुबारि फोनांजाब लामाखौ। नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुफाफुलि VCDCनि सियालमारि गामि समाजा सियालमारि गामिनिफ्राय उलुबारि फोनांजाब लामा दुब्लि फोथारनि लामाया थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। ट्रेक्टर हालेवनो थांनाय आरो आबाद मावनो थांनायावबो गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जायो सियालमारि गामिनिफ्राय उलुबारि फोनांजाब लामा दुब्लि फोथारनि लामाया। आरो बे सियालमारि गामि समाजा सियालमारि गामिनिफ्राय उलुबारि फोनांजाब लामा दुब्लि फोथारनि थांलाय फैलाय लामाखौनो सरकारखौ लामा नायालासे रायजोआव जमा थानाय रां आरो रायजोनि अनसुंथाइजों गंबा ट्रेक्टर आरो JCB गंसे लानानै फोसाबदों। बेनिखायनो रायजो राजाफोरा आथिखालाव सोलिबाय थानाय BTR सरकारनिफ्राय मदद मोननो हास्थायदों। सरकारखौ लामा नायालासिनो रायजोनि अनसुंथाइ लानानै लामा फोसाबदों रुफाफुलि VCDCनि रायजो राजाफोरा। सियालमारि उलुबारि फोनांजाब लामाखौ रायजोआव जमा थानाय रां आरो रायजोनि अनसुंथाइखौ लानानै फोसाबदों। रायजोआव जमा थानाय रां आरो रायजोनि अनसुंथाइजों गंबा ट्रेक्टर आरो JCB गंसे लानानै फोसाबदों सियालमारि उलुबारि फोनांजाब लामाखौ। नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुफाफुलि VCDCनि सियालमारि गामि समाजा सियालमारि गामिनिफ्राय उलुबारि फोनांजाब लामा दुब्लि फोथारनि लामाया थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। ट्रेक्टर हालेवनो थांनाय आरो आबाद मावनो थांनायावबो गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जायो सियालमारि गामिनिफ्राय उलुबारि फोनांजाब लामा दुब्लि फोथारनि लामाया। आरो बे सियालमारि गामि समाजा सियालमारि गामिनिफ्राय उलुबारि फोनांजाब लामा दुब्लि फोथारनि थांलाय फैलाय लामाखौनो सरकारखौ लामा नायालासे रायजोआव जमा थानाय रां आरो रायजोनि अनसुंथाइजों गंबा ट्रेक्टर आरो JCB गंसे लानानै फोसाबदों। बेनिखायनो रायजो राजाफोरा आथिखालाव सोलिबाय थानाय BTR सरकारनिफ्राय मदद मोननो हास्थायदों। मोनसे गोजोनथाव खौरां, कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।